खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोबाय। दिनै जोंनि गामियाव मैदेरजों मानसिजों माबायदि जादों नायलांबाय थादो। मैदेरा आरो न'आव सिफायलांदों। जोंनिया खुख्लं बर्डार 4 नम्बर 1 धर्मपुराव आरो लोगोफोर बिदिबा माबायदि बानायदों माबायदि सिफायदों नायलांबाय थादो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा खेब्बाय नै साइकेलखौ माबाजोबदों खोमा ने मोनसे हालुवाफोरसो नै मोनायाव बाबु सिफायजोबदों बेखौ सेस लेंख्रोम सिख्रोम जाजोब्बाय। ओंखाम संग्रामोन बियो नै लोगोफोर नायलांबाय थानाय। मोनायाव जोंनिथिंजाय बाबु फैदोंमोन मैदेर सिफायदों। नै ओरैजायबो न'खौ सिफायलांजोब्बाय। बिमा फिसा सानैल' थायोमोन बायजोब्बाय नै गैला अबस्था गैला। न' सिंनिफ्राय बोखारनानै सिभिलखौ बाहेरायावसो दोनफैदों। सेस सिफायबाय थाखायो फैनानै बिदिनो जोंहा आब'नाव सोंनानै लाग्रोनोसै बबेथिं फैनाय माबोरै फैनाय। आब'आ जिरायनानै दङ गाबबाय थादों बेस्रा फिसायबो गैया रान्दिसो नै बिसिनि न'खरावनोमोन लोगोफोर। खयथायाव फैनाय बाबुआलाय 3थासो जाबायमोन ने होबाय थादोंमोन ना होआखै ओरैनो डाइरेक्ट सिफाय फैदों। ओयाव थालिर न' गुदियाव जाबाय ओमफ्राय सिदायैनो फैबाय ओमफ्राय न'खौ बुफ्लंफैबाय गंनैखौबो ने बुफ्लंबाय नालाय आंहा खारनबाय खारनो अन्थाइ खुबैबाबो खारला जादों। ओमफ्राय उनाव थुनथुन थाथा खुबैबा ओरैसो होसो फैबावबाय मानसिखौसो खारथारबाय आङो गिनानै होनो हाया ओमफ्राय बै लामायाव थाङा होयोसो होयो होहरसो होहरो खुबैयोसो होहरो गैया जा उफुद्रुग ने गियानोबा सिफायजोब्बाय न'खौबो गासिबो सिफायजोब्बाय। ओरैबो साखौबो खालामबानो जाबाय ओरै साखौबो ला ओरैबो नै ओरैबो साइकेलफ्राबो सरखारनि न'खौबो सुन्दायजों नारख'बावदोंसो नङाबा एसे गोजौ जाबायना ने फारसे गोजौ फारसे गाहाय जाबाय एसे नारखुदों मायाबा नांहैदों नारखुहरदों नारनोनो सेस्था लादों खोमा बे गोजौफोरखौ देखायहैदो आरो बिथिंबो फैदों गिदिंजोबदों आरो ने हाब बैथिं थांना ओरै गिदिंबोफिनथारदों आरो सिफायनायाबो। बाबुआ ओंखारलांबाय नै लोगोफोर वाटेमाला सट दङना सटखौ गिनानै थाबायलांबाय। 아유 무슨 말이지? 어디 가면 갈 거야? 나오라. 가면 돼. 야,